नै जोङो सेन साहैनो नागिरदों गाबोन फुंनि खाजा नाङोना नाङा नायनोसै खफा माथेनो नागिरदों दायो नै सेनाव नोंथांमोना नायलांबाय था सेनखौ माबोरै सायो नुगोन ना नाङो ना खुसिया नाङो नोंथांमोना सेन साहैनो नागिरदों नै जोंना बोराया सेन सानो फैगासिनो सेन साहैनो नागिरदों जोङो गाबोन फुङाव मोनजागोन खोमा मैथाजों थांगासिनो जोङो नै दुब्लि बारियाव बोरायजों आंजों सेन सानो खुसिया नांबा हामगौ ने गाबोन खांख्राय खुसिया मागुर नांगोन जोंहानि दलायाव बिराद ना मोनखायोना सेन जानोबा नै बेयाव माथुग्रोनांगौ इथिंजा नै बेनिफ्राय नै बेयावहाय गान्दु होनांगौ ओरै गान्दु होआबा जायाना नै बेयाव सेनावहा ओरैहाय ओमफ्राय नै दा बैयाव हैनोसै आरो उल्था जाबाय उल्था आङो गिनानैनो थाङासै नै बेलाव गिनानैनो बेलाव बिराद दङ उल्था जाबायलै उल्था जाबाय ओमफ्राय खन हरलाय सिङाव सिगांथिनिखौबो बिराद गिदिर गिदिर दंखायो बेलावा बाबाय नामा नोंनाव फैदो नैखौ एसे होथेना गारबोजोब नैथिंखौ जाब्राजों नङालै नैखौ जाब्रा खुरनानै औ दहाय गोथाव मोनजादोंमोन ना खुसियाखौ साखांबाय नै आंना बोराया फैबाय आं बेलाव गिनानै थाङासै दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै बाय बाय नोंथांमोन जाबाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक कमेन्ट आरो शेयार खालामदो साबस्क्राइब खालामदो